हेलौ लोगोफोर आंनि बांबुला ब्लगआवहाय नोंसोरखौ बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय आं दानिया ट्रेक्टरजों माइ मारा होनाया माबायदि बेखौ नोंसिनो देखायलांगोन आं लोगोफोर। नायलांदो भिडिअखौ स्किप दा खालाम। बिसोरो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। थौ बिदिब्ला नायलांदिनि भिडिअखौ गोबाव खालामा जासे। लोगोफोर नायलांदो माबायदि आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लोगोफोर लाइक खालाम आरो शेयार खालाम, साबस्क्राइब खालामना हो आरो बे बेल आइकनखौ थुनानै हो लोगोफोर। गोजोन्थों।